खुलुमबाय आं एमोख्रां बर' आरो बिथाङा जोंसार ब्रह्म जोङो नोंथांमोनखौ लिंहरदों जोंनि अख्रां दा स्काई जोंनि जा ससिय' कालचारेल अर्गानाइजेसन बिनि बानजायनायाव बोसोरफ्रोमबो बुरखां वान प्ले कम्पिटिसन जों खुङो नभेम्बर डिसेम्बर दानाव खुङोमोन देग्लाय 8th एडिशन 2024 आव नाथाय जों मोननैसो एंगारहायै जाहोननि थाखाय 24आव खुंस्लाब हायासै बेखौनो जोङो गोदानै खुंनो थाखाय दा थाम-थिम खालामदों बेखौनो फोसावनो थाखाय जों दिनैनि बे नोंथांमोनखौ हांख्रायदों 8th एडिशन माने खुंगा 80 बुरखां वान प्ले कम्पिटिशन जों गोदान खालार लादों 1st and 2nd फेब्रुवारि 1st and 2nd फेब्रुवारियाव बे साननैनि हाबाफारिजों जागोन ओमफ्राय माबा रेजिस्ट्रेसन दङ लास्ट डेट 18th जानुवारि 18 जानुवारि लास्ट डेट माबानि बेखौ आं नोंथांमोननो होगोन दाहाय ओमफ्राय माबाया मा होनो बेखौ नेमखान्थिफोराबो गासिबो बेहायनो दङ आरो देग्लाय जोङो मोनफ्रोमबो एडिशनाव गोदान टपिक मोनसे होयो आरोखि टपिकनि सायाव जायो कम्पिटिशना जेसेबां जायो देग्लायनि टपिकआ जाहैबाय विच हान्टिं दायनायानो एज आ हल बुजायो खिन्थु जोंना एसे कनफिउजन जागोन दायना दायनि होनदों जोङो दायना दायनिनि बुथारनायनि सायाव आरोखि खोमसि फोथायनाय बे दायना दायनि बुथारनायनि सायाव टपिकआ जेसेबां नाटक जायो बेनि सायाव जानांगोन नाटकफोरा ओमफ्राय प्राइज मानि जि दङ प्राइज मानिबो दङ नालाय टटेल 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10टा केटेगरियाव थायो बे जेरै बेस्ट ड्रामा सेकेन्ड बेस्ट ड्रामा थार्ड बेस्ट ड्रामा ओमफ्राय बेस्ट एक्टर मेल फिमेल बेस्ट डाइरेक्टर बेस्ट मिउजिक एरेन्जार बेस्ट मेकआप बेस्ट आर्ट डिजाइन आरो बेस्ट कस्टिउम टटेल 10टा केटेगरि ओमफ्राय नेमखान्थिफोर दंखाजोबो बेहायनो जेनेबा आं डेटखौ खोन्थाबाय जोङो गोदान डेट फोसावदों 1st and 2nd फेब्रुवारि साननैनि हाबाफारिजों जागोन आरो देग्लाय जों एसे आलादायै जोङो माबा खालामाखैबाबो बेहाय मेनसन खालामथ'वाखै नाथाय जोङो देग्लाय मोननैसो काउन्सिलिं प्रग्रामबो लाफागोन बायदि मैया फिसा माबानि सायाव टपिकनि सायाव जों काउन्सिलिं प्रग्राम लागोन सेसन थागोन जोंनि गेजेराव आलासिफोर नुजाफैगोन बायदि बिथिङाव जायफ्रा जौगासार जादों प्रेक्टिकेलि स' बिथांमोनखौ जोङो लिंगोन बिदिनो ड्रामानि गेजेरावनो मोसानाय मुसुरनायबो जाखायो नाथाय बिनि गेजेरावनो जों बबेखौबा आधा घन्टानि मोनसे सेसन लागोन सोरबा सासे आलासिखौ लिंना लाबोनानै आरो काउन्सिलिं प्रग्राम मोनसे जागोन माबोरै ड्रामाया लाइभलिहुड माबोरै माबानो हायो मानसिनो होनो हायो जों मा लामाजों थांनांगौ बिनि सायाव सावरायनाय जागोन काउन्सिलिं जागोन आरो लाइफ इन्सुरेन्सफोरनि सायाव जायफोर माने फिसा बाथ्रा नायनो थाङोबा नाथाय बिराद इम्परटेन्ट आरो बेनो आङो बेखायनो जेसेबां थुनफावथायनि फारसे गोसो गुदुं बर' लाइमोनफोर दङ आरो दस्राफोरबो दङ लाइमोन होनाबो खोथा गैया गामि आफादानो जाथों क्लाबानो जाथों कलेज स्कुल ड्रामा ग्रुप जायखिजाया मानो जायफोरा गोसो दङ बिथांमोना जेन देग्लाय बे खुंगा 90 बुरखां वान प्ले कम्पिटिशनाव बाहागो लाफैयो आं बेखौ खावलायहरदों बयखौबो ओमफ्राय बयनिबो थाखाय फ्रि बे माबा अल आर वेलकाम बयबो फैनो हायो ओमफ्राय जों बेखौ मोजाङै खुंगोन देग्लाय आपडेट जाबाय थादों जोङो फैबाय थानाय समफोराव फोरमायबावगोन जायगाया जाहैबाय सोरजिनि फुंखा जों बेखौ नाम होदों जोंनि माने ड्रामा भिलेजनि नाम बे सोरजिनि फुंखा बानगुरि गामिनि नामा बानगुरि आन्डार तामुलपुर डिस्ट्रिक्ट तामुलपुर मेन टाउननिफ्राय 4-5 किल'मिटारनि डिस्टेन्सआव बे सोरजिनि फुंखाया दङ माने आंनि गामियावनो आरो बे तामुलपुर डिस्ट्रिक्टआव गोलैयो आरो माबाफोर खोन्थानो बावदों नामा आं नेमखान्थिखौ एसे फोरमायना होनो सानदों नेमखान्थिया जाहैबाय थुनफावथायनि लावथाया 25 मिनिटनि खम आरो 35 मिनिटनि बारा जानो मोननाय नङा बिटुइन 25 to 35 जानांगोन लावथाया ओमफ्राय जौस्राङाव मोनसे बादायारि हान्जानिफ्राय साथामनि खम थानो मोननाय नङा आरो सा 7नि बारा थानो मोननाय नङा माने टटेल केरेक्टारा उइदिन 7 जानांगोन 7नि बारा जानो मोना आरो 3नि खम जानो मोना ओमफ्राय जौस्राङा बे माने वान प्लेनि मोनसे माबाखा नेमखा बे माने लांदां जानो मोना जौस्राङा जागायनायनिफ्राय जोबजासिम बे कन्टिनिउ जानांगोन आरोखि ओमफ्राय
बेनो थ' 10 मिनिटसो टाइम 15 मिनिटसो टाइम मोनगोन माबाखौ सेटिंसखौ खालामनो थाखाय मोनसे ड्रामा जोबनायनि उनाव गुबुन मोनसे ड्रामाया ओमफ्राय देग्लाय जोङो साननैनि नालाय सानसे सिगाङावनो बयबो सहैनांगोन आरो जोबनायनि अखानायै बा जोबखालि बयबो फैनो मोनगोन मानोना जों बायदि मैया जोंनाव एलं उइथ ड्रामा खन्थाइनिबो मेल जागोन जोंनि गेजेराव ओमफ्राय जोंनि गेजेराव जागोन बिदिनो काउन्सिलिं प्रग्रामफोर आलासिफोर फैगोन जायफोर जाफुंसारनाय स' बे मोनसे ओमफ्राय बेनो जानाय लोंनाय थानायखौ जोङो कमिटिनिफ्राय बेखौ जोङो बानस'गोन जोङो राहा लागोन ओमफ्राय बादायलायनायनि फिथाइखौ जोबथा सानखालि जोबथा थुनफावथाया जोबनायनि 3 घन्टानि गेजेराव जों बेखौ फोसावगोन आरो बिनि उनाव माबाखौ बान्था राननाय हाबाफारियाबो बे सेम सानावनो बेखालिनो जागोन आरोखि माने जोबथा सानखालि माने जोबथा नाटक जोबनायनि 3 घन्टासिम उनाव बे जागोन आरो ओमफ्राय बे खुंगा 80 बुरखां दिन्थिगासे थुनफावथायाव दिन्थिनो गोनां थुनफावथायफोरा आगोल दस्रा जायगायाव दिन्थिनाय जानो मोननाय नङा माने गोदान जानांगोन आरोखि बेहायनो फार्स्ट टाइम माबागोन आरोखि खुंगोन ओमफ्राय मासुला मुं थिसननायनि मासुला 999 माने 999 रुपिस ओमफ्राय महरगिरिफोरा माने ग्रुपफोरा दामग्रा देग्राखौ गावसोरनो लाबोफानांगोन दामग्रा देग्राखौ ओमफ्राय मोनसे ग्रुपआव 20 जन थांफानो हागोन आरो जेनेबा मेन नाटकआवथ' 10-12 जनसो नांखागौ आरो बिथांमोनजोंनो सोरबाफोर लोगोफोर थांफानो गोसोबा टटेल 20 जन थांफानो हागोन जों बिथांमोननि थानाय आरो जानायखौ जों राहा खालामगोन एसेनोसै पार्टिसिपेट खालामनो थाखाय नोंथांमोना रेजिस्ट्रेसन खालामगोन 18 तारिख बे माने लास्ट डेटआ 18 जानुवारिया लास्ट डेट 999 रुपिस बिथांमोननि माबाया मा होनो रेजिस्ट्रेसन फिसखौ जों बेखायनो लायो मानोना फिस होआबा गोबाङा उनावहाय माने एसे मुंखौ थिसननानैबो चेन्ज जायो आरो आं दा प्राइज मानिखौ बुंनो सानदों एसे प्राइज मानिया जाबाय बेस्ट ड्रामानिया 44,444 रुपिस सेकेन्ड बेस्ट ड्रामा 33,333 रुपिस थार्ड बेस्ट ड्रामा 22,222 रुपिस बाकी बेस्ट एक्टर मेल फिमेल बेस्ट डाइरेक्टर बेस्ट म्यूजिक एरेंजर बेस्ट मेकअप बेस्ट आर्ट डिजाइन बेस्ट कस्ट्यूम 9,999 रुपिस इट्स माने एज आ हल नङा माने मोनफ्रोमबो बेस्ट एक्टरा 9,999 रुपिस मोनगोन बेबायदि आरोखि बे माने मोनसे प्राइजआव आरो रेजिस्ट्रेसन खालामनो थाखाय नोंथाङा कन्टेक्ट नाम्बारखौ होखादों 7399409826 खेबसे बुंबावगोन आङो 7399409826 एनि काइन्ड अफ क्वेरिनि थाखाय नैबे नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हायो